नारायणपुर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो नारायणपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय, लोगोसे बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 18थि बोसोरारि जथुम्मा, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 7थि बोसोरारि जथुम्मा आरो नारायणपुर दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 10थि बोसोरारि जथुम्माया 22 डिसेम्बरनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जालाङो। 24 डिसेम्बर अदेबानि जोबथा साननि गेवलां मेल हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, आथिखाल साहित्य एकादेमि बड' एडभाइजरि बर्डनि बिबानगिरि तरेन बर'आ बाहागो लानानै खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। नारायणपुराव बेवहाय गाजा गोमजायै गासै मोनबा आफादा, दुलाराय बर' फरायसा आफाद, बेनिफ्राय हारिमु आफाद, दुलाराय माने आइजो अनसाय आफाद, बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बे जायगानिनो नारायणपुर आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफाद, बिथांमोना गाजा गोमजायै बेहाय खुंदों सानथामनि हाबाफारि लानानै। आरो दिनै गेवलां मेलाव नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बुंनांगौ बाथ्राया बेनो, दिनै बे गेवलां मेलाव बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर'जों लोगोसे आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म आरो बिटिआरनि स्पिकार कातिराम बर', बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोबां बेवहाय मावथि एबा बेवहाय माने गोरों गोरा नुजाफैदों। दा खोथाया जाहैदों जे जोङो आफाद हिसाबै जोङो जिखिनि मावनो गोनां खामानि दङ, बेखौ जोङो रायजो राजानो माखासे फोरमायथिनाया गाहाम। दिनै बर' बिजों जानाया गोबां बोसोर जाबाय आरो बर' थुनलाइ आफाद दानायाबो गोबां बोसोर जाबाय। बेनिफ्राय बिटिसि सुक्तिनि आधाराव बे रावा भारत संबिजिरनि 8थि फारियाव हाबबाय। बेनिफ्राय बिटिआर सुक्तिनि आधाराव बियो one of the associate official language जाबाय। दा बे बेलायाव गंब्रै मुलुगसोलोंसालियाव बर' डिपार्टमेन्ट खुलिबाय, गोबां कलेजबो जाबाय, गोबां माने गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालि, गोजौसिन फरायसालि जाबाय। दिनै हायार सेकेण्डारियाव 11 एन्ड 12, 11 आरो 12 थाखोआवबो जों लांनो हाबाय। गोबां जुजिनायनि गेजेरजों आरो सरकारजों सावरायनायनि गेजेरजों जोङो बर' रावखौ दिनै गोजौ थाखोआव लांनो हाबाय। नाथाय दिनै मोनसे जोंनि गेजेराव मोगा मोगि जों नुनो मोनदों जे जोङो बर' बिजोंनि फरायसालिफ्रा बा फरायसालियाव दिनै फरायसानि अनजिमाया खमायलांदों। बिसेसकै सरखारि फरायसालियाव बर' बिजोङाव फरायसानि सानखोआ खमायलांदों। दा बेनि जाहोनफोरखौ नुनायाव जोङो मोनसे गारजेन सांग्रांथि, एसएमडिसि आरो एसएमसि बिथांमोनखौबो एक्टिभेट खालामनो थाखाय जोङो सांग्रांथि आफाद खुंनानै जोङो गारजेनफोरखौ, फरायसानि बिमा बिफाफोरखौबो बुंनाय जादों आरो सानसुमै जायगानि सानसुमैफोरखौबो बुंनाय जादों। नाथाय दिनै आसाम सरकारा मोनसे डाइस कड बानायदों, डाइस कड बानायदों 1:30, माने गंसे फरायसालियाव सासे फोरोंगिरिनि माबायाव 30 फरायसा थानांगौ। दिनै जों नुनो मोन्दों गोबां बर' बिजोंनि स्कुलाव 1:30 अनजिमानि फरायसा गैलिया। जाहोनाव बिथांमोनहा मार्जार पलिसि लादों आरो जाहोनाव एमालगामेसन। जों एमालगामेसनखौ इसिबां हाजायाखै जे एमइ स्कुलजों हाइ स्कुल आरो हायार सेकेण्डारिजों बे मार्जार जागोन। बेनिफ्राय एलपि खाथियाव जुदि माबायाव थायोबा 1 किल'मिटार 3 किल'मिटार जुदि बेवहाय रेडियासाव थायोबा एलपि, एमइ, हाइ स्कुल आरो हायार सेकेण्डारि मार्जार जागोन, माबा जागोन एमालगामेसन। जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया, खिन्थु मार्जारा स्कुला बायो आरो बे टिचारफोरखौ, बे फोरोंगिरिफोरखौ रेसनेलाइजेसन खालामो, दस्रायाव फाथायहरो। दा खोथा जाहैबाय जों इमान खस्थ' खालामनानै 1963 मायथाइनिफ्राय जुजिनानै जोङो बर' बिजोंखौ रायजोनि रां रुफाजों जों गायसनदोंमोन। गायसननानै माखासे फरायसालिफ्रा सरखारि जाबाय आरो माखासे थालांबाय। थालांनायनि जाहोना अनेक दङ। दिनै माने फरेस्ट लेन्डआव आरो जेरावनोखि हाया जायाखै फरायसालिफ्रा, बेखौ सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामा, सरकारि खालामा। दा बेखौ जोङो बुंदों जे बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद बेखौ माने फरेस्ट लेन्ड जिथु रिजार्भ फरेस्ट RF, बेखौ FRC खालामनानै अन्तत' स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। दिनै बिश्वनाथ सारियालि, गहपुर आरो सनितपुराव बा जोंनि चिरां जिल्लायावबो गोबां बेबायदि फरायसालि दङ। बे फरायसालिफ्रा दासिमबो आङो जेसेबांनोखि नुदों, बर' सावथुन मुलुगाव जोंदाव बड'सानि 1986 मायथाइयाव जिथु आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि एनभाइरनमेन्टेल एवार्ड मोन्दों आरो रजत कमल मोन्दों। आलायारना मोननायनि उनाव रायजो राजाफ्राबो नायदों। बेनि उनाव खोमसि लामा, बेनि उनाव बर'मानिफ्राय सोरमोन नों, बेनिफ्राय रेनु बरुवा बासिराम जोहोलाव जारिमिनारि मोनसे फिल्म, बेनिफ्राय दा रजनि बसुमतारी मोनहा आरो प्रियम केरकेटारि मोनहा बा बेबायदिनो गोबां माने दिहुनगिरि आरो सालायगिरि बिथांमोनहा डाइरेक्टरफ्रा दिहुनगासिनो दङ। खिन्थु आं नुनायाव दिनै रजेन नार्जारिनि जिथुनिखि फिल्म रनसायदाम, बियो बिराद माने हाइ कुवालिटिनि फिल्ममोन। आरो दिनै माने बांबुला फिल्म प्रडाक्सननि कख्लाबारिनि जिथुनिखि बिथांमोना हायनामुलिखौ लाफानानै बिस होननाय मोनसे डकुमेन्टारि आरो 100% माने डकुमेन्टारि, बिहामजो रानि बेबायदि थुंगिनाय दारा, ओमफ्राय दिल्ली टु बड'लेण्ड बायदिसिना गोबां माने फिल्म दिहुनदों। नाथाय दिनै जोङो असमिया आरो बाङालिफ्रा जेरोखोम बान्था मोन्दों, रजत कमल बान्था मोन्दों, प्रेसिडेन्ट एवार्ड मोन्दों, नेसनेल एवार्ड मोन्दों, खिन्थु बर'आ दिनै मोनाखै। मोनैनि जाहोना जाहैबाय, आं जेला 2010, 2010निफ्राय 2012सिम आङो माने सोद्रोमामोन सेन्सर बर्डनि स्टेट लेभेल। ओमफ्राय आङो गोबांखौनो बुंदोंमोन जे नोंथांमोनहा फिल्मखौ सेन्सर खालाम, सेन्सर खालामोबा बेखौ नेसनेल पेन'रामा आरो नेसनेल लेभेलाव कम्पिटिसनाव हरनो हायो। दा गोबाङानो जेबो खालामाखिसै। ओमफ्राय आङो माने आंनि टेनिउरा जोबनाय लोगो लोगो, सेन्सर बर्डनिफ्राय जोबनाय लोगो लोगो मोनसे फिल्म आङो बर' सेन्सर खालामनो मोनबाय। बे जाहैबाय दाउ हुदुनि मेथाइ, मन्जु बरानि। बे मन्जु बरानि फिल्मखौ नायनानै आङो बे बिग्रायारि हान्जाफोरनि माखासे बेवहाय फाउन्डेसन दं, माखासे बेवहाय खोथाफोर लिरनाय दं। बेनि उनावहाय जोलै, रजनि बसुमतारिनि जोलैखौ नायदों आं। बिथाङाबो बे बिग्रायारि हान्जाफोरखौ लानानैनो बानायदों। बे माबाया जिथु सावथुन दाउ हुदुनि मेथाइ, बियो रजत कमल बान्था मोनबाय, नाथाय रजनि बसुमतारि दिहुननाय बे माबाया मोनाखिसै। आच्चा, जोलैया मोनाखिसै। आच्चा, जोलैया मोनाखिसै। बावहाय आं नुदों माखासे जे जोंनाव जिथु सिलेकसन बर्ड थायो, बे सिलेकसन बर्डनि मानसिफ्रा जोंनि फेभाराव गैया, बेनिखायनो जों मोना। ओमफ्राय दिनै संगित नाटक एकाडेमियाबो बिदिनो जादों। नोंथांमोना मिथिगौ जे संगित नाटक एकाडेमिया खेर' खाख्लारिनो लास्ट, जों सानैल' मोनदों। जोङो संगित नाटक एकाडेमि माने ललित कला संगित नाटक एकाडेमि बान्था होनायनिफ्राय बेसेबांबा बोसोरनि उनाव जोङो बान्थाखौ मोननो हायाखै। आरो इयं जेनेरेसननि थाखाय मोनसे माबा दङ, बान्था दङ, बे जाबाय बिसमिल्ला खान एवार्ड, बेखौबो मोननो हायाखै। जोंहा बिक्रमा खाख्लारिया मोनदों खेबसे, बेनिफ्राय मोनाखिसै। आं दा बे बेलायाव सानदों, जोङो जुदि। नैतिक भाबै जुदि जोङो मुभ खालामाबा, जोङो सोद्रोमा जुदि मोननो हायाबा, संगित नाटक एकाडेमियाव जोङो जोंनि जायफोरनिखि महरगिरिफोर दं, जायफोरनिखि फिल्म बानायनानै दा ओंखाम बोथिनै जागासिनो दङ, आरो जायफोरनिखि द्रामा, थियेटार, फुथुला मोसानाय, बायदिसिना एक्टिंनिया, बेफोरखौ जोङो बोखांनो हानाय नङा आरो बिथांमोनहा एनकारेजमेन्ट जाया, बिथांमोनहा थुलुंगाथिखौ मोननाय नङा। बेनिखायनो आं सानो जोङो एवार्डआबो, बान्थायाबो सासे मानसिखौ मोनसे थुलुंगाथि होयो। बेनिखायनो आं बेखौ बुंदों। आरो दिनै जोङो अनेक मिडिया, इलेक्ट्रनिक मिडिया, नोंथांमोन बायदि अनेक जाबाय, जेन' मिडिया ओंखारबाय। बे मिडियाफ्रा ओरैबायदि स्ट्रं, माने इउटुबानो जा बा मिडिया, इलेक्ट्रनिक मिडियानो जा, बिराद स्ट्रं। आरो दानि मुगाया जाहैबाय इलेक्ट्रनिक मिडिया।